Halo लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ मिनि ग्लामपाइ चेनेलाव बरायनाय जाबाय दा नोंथांमोना मिनि ग्लामपाइ चेनेलखौ साबस्क्राइब खालामला आरो बेल आइकनखौ थुना ला दा नोंथांमोनाबो सोरबाफोर कार्टुन भिडिअ बानायनानै इउट्युबाव आपल'ड होनानै गोबां रां खामायनो गोसो दंबा नोंथांमोना बे भिडिअखौ नायलां आङो बे कार्टुन भिडिअनि बागै दिनै एसे सावरायगोन आरो नोंथांमोननि स्क्रिनाव आङो माबोरै कार्टुन भिडिअखौ एडिट खालामो बेखौबो नोंथांमोननो आङो रोखा रोखा फोरमायना होलांगोन नोंथांमोना मात्र भिडिअखौ स्किप खालामालासिनो फारसेनिफ्राय नायलां आरो बुजिना ला इनाव नोंथांमोनाबो कार्टुन भिडिअखौ एडिट खालामनानै कार्टुन भिडिअ बानायनानै नोंथांमोनाबो इउट्युबाव आपल'ड होनानै माने रां खामायनो हागोन दा नोंथांमोना नायलां आं भिडिअखौ बारा गोबाव खालामला मात्र नोंथांमोननि स्क्रिनाव आङो बे कार्टुन भिडिअखौ माबोरै एडिट खालामो बेनि बागै नोंथांमोननो एसे फोरमायना होनोसै अब्ला लोगोफोर थौदो लोगोफोर दाना गिबियावनो नोंथांमोना थांदो प्ले स्ट'राव थांना सार्च खालामदो टुइनक्राफ्ट बे टुइनक्राफ्ट एपखौ नोंथांमोना प्ले स्ट'राव थांनानै डाउनल'ड खालामहैदो नैबेनो टुइनक्राफ्टआ आं अलरेडि माने डाउनल'ड खालामखादों आं दा आपडेट जाना दं आंना आपडेट होबाय आङो दा नोंथांमोना दा इनस्टल खालामनानै दाना थांदो दा नोंथांमोना डाउनल'ड खालामखांबायबा थांबाय फाइलाव टिक होदो सेरना होदो दा अपेन जासिगोन दा टुइनक्राफ्ट अपेन जाबाय नोंथांमोना नायलांबाय था फार्स्टनिफ्राय आङो सोमजायलांगोन बुजायलांगोन फार्स्टनिफ्राय फोरमायलांगोन दा नै टुइनक्राफ्ट दा नै नुजाबायदि भिडिअ नुजाबाय दाना थांदो भिडिअ थांदो भिडिअ थांनानै डाउनल'ड जाबाय दं लडिं जाबाय दं नै जाबाय दा माखासे बेकग्राउन्ड दङ दा अबे मोनसे बेकग्राउन्डखौ लानो इयाव आरो रिसार्च खालामनानै माने नों निजा फैसा गारनानैबो बेकग्राउन्ड बायनो हागोन दा अलरेडि माबा दंखायो माने बेलेग बेकग्राउन्ड दं फैसा होनाङि नोंथांमोना बेयाव बिना फैसायावबो माने बेकग्राउन्ड सिलेक्ट खालामनो हागोन नै आं दा बेखौ खालामबाय बेखौ सिलेक्ट खालामबाय बेनिफ्राय नेक्स्टआव थांदो बेकग्राउन्डखौ सिलेक्ट खालामना लाग्रोदो बेनिफ्राय नै बेयाव दङ नै दा माखासे माबाफोरा नै पुतलाफोरा बे अबे मोनसेखौ बेयावबो दङ बै माखासे नोंथांमोना बेखौ निजा फैसा गारनानै जुदि खालामोबा बेफोर माखासेखौ लाजोबनो हागोन आरो इयावबो बिना फैसायाव दङ नोंथांमोना टेनसन लानाङा नै अबे मोनसेखौ सिलेक्ट खालामदो आं बेखौ खालामबाय दा आरो मोनसे खालामबावनि दै अबे मोनसेखौ खालामनो गाहाम जागोन नै ओइ साथारनिखौनो खालामबाय दे मोननै लाबाय आङो सिलेक्ट खालामनानै दा नेक्स्ट गोजौथाराव नोंथांमोना नेक्स्ट नुदों इयाव होबाय नै नेक्स्टआव होबाय नेक्स्टआव थांनानै बेयाव नै इयाव दङ माखासे अपसन माने इयाव निउ इयार अफार माने अफार थारमाने निउ इयारनि अफार फैदों माखासे बेफोरखौ माने गेट इट नाव होबाथाय माने नोंथांमोना बेलेगसो नुजागोन इयाव अपसना माने फैसानि इयाव थुनाङा दा नै इयाव फैबाय नै दा बेखौ नोंथांमोना बिदि खालामनो हागोन बिदि खालामना लानो हागोन खर'फोरखौबो बिदि सोमावलाबायनो हागोन आथिंफोरखौबो दांबानो बेफोरबायदि माने जनोबो होनो हागोन नोंथांमोना जनोबो होनो हागोन आथिंखौबो ओरै आखाइखौबो फोलावनो हागोन ओरैहाय एक्टिं लाना एक्टिं माने नों मा एक्टिङाव मा केरेक्टाराव खालामगोन मा एक्टिङाव खालामगोन बेफोरखौ नोंथांमोना माबाना लाबानो जाबाय बरियानो दा नै बेयो भइसनि साथारनिया भइस नैबे भइस नै भइस गावबागाव भइस दंखायो बयस एन्ड गार्ल्सनि भइस दंखायो गावबागाव नोंथांमोना नायनो हागोन फार्स्टनिफ्राय नायलां नोंथांमोना फार्स्टनिफ्राय नायबा बुजिनाय नङा नैयाव आरो नै माखासे स्टिकार दङ स्टिकार नै लेफ्ट साइडखिजा नै बम अके बेफोरबायदि माबा मोनसे स्टिकार होनो हागोन नोंथांमोना होयोबा दा आङो मोनसे स्टिकार सिलेक्ट खालामनानै नैयावबो स्टिकार होनो हागोन गाननिबो होनो हागोन टपिनिबो होनो हागोन नोंथांमोना अनेक स्टिकार दं बेफोरखौ होनो हागोन आरो दा आं मोनसे स्टिकार होना लानोसै जिखिनि हक नोंथांमोनखौ फोरमायनो थाखाय मोनसे स्टिकार होना लानोसै आं ओरैनो दा बमखौनो लाबाय ओरैनो अबेयाव होयो होनो हागोन नोंथांमोननि गोसो टेनसन गैया दा आरो नै बेयाव होबाय आङो दा नोंथांमोना नायला आरो नै सिंखैजाबो अनेक अपसन दं नोंथांमोना अनेक अपसनखौ नोंथांमोना सिलेक्ट खालामनो हागोन नै नोंथांमोना बुजिखागोन फार्स्टनिफ्राय नायबाथाय दा किसु थालांदोंबो जानो हानाय आंनिया नै दा लोगोफोर आङो लेफ्ट साइडनिखौ रेकर्ड खालामनि नोंथांमोना खोनासंना ला
दा लोगोफोर आङो रेकर्ड खालामखांबाय दा नोंथांमोना खोनासंबानो जाबाय गिसि बोना लाबोदो ओरैहाय आदा नों मानो एसेबो रागाखौ खमायनो नाजाया रागाखौ खमायाबा नोङो माब्लाबा खैफोदावबो गोलैनो हागौ नों बिदि दा खालाम आदा दा लोगोफोर भइसखौ होखांबाय आङो दा नोंथांमोना नै भइसखौ माबायदि होयो नोंथांमोना गाहायाव नुनो मोनगोन नै भइसखौ गेदेरबो खालामनो हागोन फिसाबो खालामनो हागोन माबायदि होयो होबानो जाबाय आदा नों मानो एसेबो रागाखौ खमायनो नाजाया रागाखौ खमायाबा नोङो माब्लाबा खैफोदावबो गोलैनो हागौ नों बिदि दा खालाम आदा आदा नों मानो एसेबो रागाखौ खमायनो नाजाया रागाखौ खमायाबा नोङो माब्लाबा खैफोदावबो गोलैनो हागौ नों बिदि दा खालाम आदा दा बे मोनसे जाखांबाय बे मोनसेखौ खालामखांबाय सासेनिखौ दाना राइट साइड थानायखौ बडि बिल्डारनिखौ खालामनोसै दा नै बेखौ अनेक खालामनो हागोन नोंथांमोना नै आखाइफोरखौबो ओरै खालामनो हागोन आथिं आखाइ सब फिदिंनो हागोन ज' होनोबो हागोन नै बेफोरबायदि खालामनो हागोन नोंथांमोना नुनो मोनदों नै दा आङो बिथांनिखौ भइस माबा लानोसै भइस खालामनोसै नोंथांमोना खोनासंबानो जाबाय दा आं बिथांनि भइसखौबो होखांबाय नै मा रागा खमायनो बेलाय आंना रागाबा रागानो आंजों मोजांबासो मोजां मोजां नङाबा सौना गेब्लेहोजोबगोन आं बाराबा नै आवाज हाथाय आवाज सेटिंस इयाव अनेक खालामनांगोन माथोखौ दाना रेकर्ड खालामनायखौ फार्स्टनिफ्राय नायदो नै लेफ्ट साइडनि खनाथाराव नै इयाव अके थुना होदो आदा नों मानो एसेबो रागाखौ खमायनो नाजाया रागाखौ खमायाबा नोङो माब्लाबा खैफोदावबो गोलैनो हागौ नों बिदि दा खालाम आदा मा रागा खमायनो बेलाय आंना रागाबा रागानो आंजों मोजांबासो मोजां मोजां नङाबा सौना गेब्लेहोजोबगोन आं बाराबा दा नोंथांमोना रेकर्ड खालामनायखौ नुबाय दा बेखौ एड खालामनांगौ भिडिअखौ एड नैबे राइट साइडनि गाहायनि खनाथाराव नै एड खालामनाय रेड सिन नुदोंना नोंथांमोना रेड सिन नुदोंना नै आं होबाय दं नैबेयाव टिक सेरनानै भिडिअखौ एड खालामबानो जाबाय इस आंना नाङाखैलै स्क्रिना इसिमाना दंना नै दा एड जाबाय नालाय दा भिडिअखौ सेभ खालामनांसिगोन बै राइट साइडनि गोजौथारावनो भिडिअखौ सेभ खालामदो दा अनेक खालामनो हायो बेखौ जनायबो खालामनो हायो थाबायलांनायबो खालामनो हायो ओमफ्राय गसंनायबो दं आथिंखौ गुवार गुसेब खालामनो हायो अनेक खालामनो हागोन आरो मोदोमाव दांबानो माने बिनि सोलेराव दांबानो अनेक जागोन नै आथिंफोरखौ नै अनेक खालामनो हागोन नोङो गोसो मथे खालामनो हागोन दा भिडिअखौ सेभ खालामदो ओइ राइट साइडनि गोजौथाराव थांनानै भिडिअखौ सेभ खालामदो दानिया र' नोंथांमोनखौ एसे खिथिनो नै अनेक खालामनो हागोन नै बेफोरबायदि बास बरिया अबे मोनसेयाव दोननो अबे मोनसे जायगायाव दोननो माबायदि जायगायाव दोननो माबायदि खालामबा मोजां जागोन आरो केरेक्टारफोरखौ सायख'दो दा सेभ लाखिदो गोजौथाराव थांनानै सेभ लाखिदो भिडिअखौ सेभ होबाय बास बिदि जाबाय दाना नै गुगोलाव माबा खालामना गुगोलजों लिंक खालामनो ना फेसबुकजों खालामनो नोंथांमोना गोसो मथे खालामनो हागोन दा आं फेसबुकजों खालामबाय दा फेसबुकाव थांनाय लोगो लोगोनो नै बिदि लडिं जाबाय एक्सप्लर जाबाय दं एक्सप्लर माने लडिं जाबाय दं बारा बुंनो रोंलाय लांलालै दा नै मबाइल नाम्बारखौ होदो ओमफ्राय फेसबुकनि पासवर्डखौ होदो दा आङो होखांबाय आं लगइन खालामबाय फेसबुकजों आंनि पासवर्डखौ होबाय मबाइल नाम्बारखौ होबाय बास कन्टिनिउ थुना होदो बास होनबानो जाबायानो कन्टिनिउ थांबाय नालाय एसे प्रसेसिं जाबाय प्रसेसिं जानानै प्रसेसिं जागासिनो दं बास जाबाय दा फैबाय आरो पुतलानि माबायाव फैफिनबाय दा बेयाव फैफिनबाय नालाय नोंथांमोना नैबे प्लास नुदोंना प्लास खनाथाराव प्लासाव थुना होदो प्लासाव थुनानै बास दहायनि आरो नै पुतला सेभ खालामना दोननाय गेलारियाव फैदो भिडिअखौ नायदो दा जाखाबाय जानानै दा सेभआव थुनानै दा नै दा बेयाव नोंथांमोना अनेक लिरनानै दोननो हागोन माने माइ भिडिअ माइ मुभि सर्ट भिडिअ पुतला कार्टन भिडिअ बेफोरबायदि लिरना दोननो हागोन दा आङो बिदिनो लिरनो होनबाय वान होबाय दाना नैयाव होदो एक्सपर्ट खालामदो दानिया भिडिअखौ दा एक्सपर्ट जाबाय दं भिडिअआ दाननाङा बिदिनो दोननो खारबाय थानो दा जाबाय आंनिया जानानै प्रसेसिं जागासिनो दं दा प्रसेसिं जागासिनो दं भिडिअआ दाननाङा दा जाबाय जानानै गेलारियाव सेभ खालामदो गेलारि नुदोंना गेलारियाव टिक सेरनानै होदो गेलारियाव सेरबाय दा भिडिअ जाबायानो ओमफ्राय सानजाबसिनाव होना होदो बास नों फाइल
फाइल मेनेजाराव थांनानै नायहैदो भिडिअ सेभ दंना गैया नै फाइल मेनेजाराव सेभ थाफैबाय बास इनिफ्राय नोंथांमोना काइन मास्टाराव थांनानै भिडिअखौ इडिट खालामहैदो बास इडिट खालामनानै इउटुबाव आपल'ड होदो बरिया